नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेल नुखाबायानो जोबजासिम नाय भिडिअखौ जोबजासिम नायाबा जेबो बुजिनाय नङा आरोना नोंथांमोननिसिम आं मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदो आरो बांसिनानो बे आपडेट भिडिअखौ माने फेसबुकाव नुदो जानांगौ आंबो फेसबुकनिफ्रायसो मोनदों नालाय नोंथांमोना मोनसे भिडिअ क्लिप दिन्थिनि बे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय मा बुंखो नङा होमबा आरो बांसिनानो नुखादों आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामानो जाबाय आरोना थ' नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय। दिनै आङो आदा जन कारजिनि बागै फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै नुजाफैलायनाय जाबाय आरो आदा जन कारजिया दि मैया मोनसे पस्ट होदोंमोन नेक्स्ट बाराव सोरखौ खानाय बुद्रुनो होननानै थिग बेबायदिनो आइजोफोर बा हिनजाव माहारियाल' ससियेल मिडियायाव दख'ना बोखो बा खान्दा खान्दा ड्रेस गाननानै गावनि चेहेराफोरखौ देखायनानै रिल्स बानायो बेफोरखौ गासैखौबो बन्द' खालामनो हादोंब्ला बे पस्टनि गेजेरजों हौवा माहारिखौबो आन्डारपेन्ट गानै गानै मोसानायखौ बन्द' खालामनांगौ आदा जन कारजि नोंथाङा जे मैया मोनसे पस्ट होदोंमोन सोरखौ खानाय बुद्रुनो नेक्स्ट टाइमाव किन्तु आं बे पस्टखौ साबजानाय मोनाखै आरो आब' कनजिता बर'खौ जेरैबायदि रायजोफोरा थांनानै बुजायबाय बा आबसुफोरा थांनानै बुजायबाय बा सोरबाया आखाइ होनो मोनाब्लाबो हौवा मानसियाबो बिनि खानायाव आखाइ होनानै खानाय बुद्रुबाय थिग बेबायदिनो मैया दाखालि लंथं मर्दान जुगजों मोसानाय बेबायदिनो हौवा माहारिफोराबो आन्डारपेन्ट गानै गानै मोसादों बा गावनि प्राइभेट मालखौ देखाय मोसादों थिग बेबायदिनो हौवा माहारिखौबो हिनजाव बन्द' खालामहोनांगौ आदा जन कारजि कनजिता बर'नि भाइरालनि बागै फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै नुजाफैनायलाय जाबाय आरो कनजिता बर'खौ जि फेसबुकाव गाज्रि रिल्स खान्दा बेफोरबायदि दख'ना बोखो रिल्स बानायनायनि बागै गावनि सेहेराफोरखौ अभद्र देखायहरनायनि थाखाय दिनै रायजोफोरा बेखौ बुजायनो थाखाय हमबाय आबसुफोरा बेखौ न'आव थांनानै बुजायबाय बा सोरबाया आखाइ होबाय सोरबा हौवा मानसियानो हिनजाव मानसिखौ आखाइ होनो मोनाब्लाबो आखाइ होबाय बुबाय खानाय बोसाबबाय बोस्लिंबाय किन्तु आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानबाय बै जे हौवा माहारिफोराबो आन्डारपेन्ट गानै ससियेल मिडियायाव मोसानानै नुजाफैबाय थायो नै दाखालि बावैसो जानानै थांबाय लंथं मर्दान जुग मेथाइजों सासे हौवा माहारि लाजिथाव बाथ्रा जेबो आन्डारपेन्टबो गैया ड्रेसबो गैया निकेट प्राइभेट गावनि प्राइभेट मालखौ देखाय लंथं मर्दान जुग मेथाइजों मोसागासिनो बेफोरखौ मानो बन्द' खालामनो हायाखै बेफोरखौबो बन्द' खालामनांगौ हौवा माहारिफोराबो बुहुत दङ आन्डारपेन्ट गानै मोसानाय सासे हौवा माहारि लाजिथाव बाथ्रा जेबो आन्डारपेन्टबो गैया ड्रेसबो गैया निकेट प्राइभेट गावनि प्राइभेट मालखौ देखाय लंथं मर्दान जुग मेथाइजों मोसागासिनो बेफोरखौ मानो बन्द' खालामनो हायाखै बेफोरखौबो बन्द' खालामनांगौ हौवा माहारिफोराबो बुहुत दङ आन्डारपेन्ट गानै मोसानाय नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुखाबायानो आरो बांसिनानो बे भिडिअखौ फेसबुकावहाय नुदोंमोन आरो जायफोरा फेसबुकाव नुवाखै बे आंनि इउटुबनि गेजेरजों नुबाय आरोना आरो बांसिनानो बेखौ फेसबुकाव नुखादोंमोन नालाय नङा होमबा आं बेखौ जास्ट ओरैनो नर्मेल आपडेट भिडिअ लानानै फैबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय।